खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। पेन्सन मोननो गोनां कर्मचारिफोरनि थाखाय मोनसे मोजां रादाब। हादोरसानि 27 जिल्लायाव पेन्सन सेवा केन्द्रखौ दिनै बेखेवना होयो। बिटिसिनि क'क्राझारावबो पेन्सन सेवा केन्द्रखौ बेखेवो। केबिनेट मन्त्रि अशोक सिंगाला क'क्राझाराव थानाय जिल्ला फरायसालि नायदिंग्रा मावख'आव पेन्सन केन्द्र मिरुखौ बेखेवना होयो। बिथांजों हेफाजाब होदोंमोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। ओरैहाय गुवाहाटीआव पेन्सन सेवा केन्द्रखौ बेखेवनानै होयो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोरमायनाय बायदिब्ला बे पेन्सन सेवा केन्द्रनि जोहै पेन्सन मोनगिरिफ्रा थाबैनो आरो गोख्रैनो पेन्सन मोननो हागोन आरो पेन्सन मोनगिरिफ्रा कृतज्ञता पर्टेलनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। दिनै क'क्राझाराव थानाय फरायसालि नायदिंग्रा मावख'आव पेन्सन केन्द्रखौ बेखेवना होयो केबिनेट मन्त्रि अशोक सिंगाला। बिथांजों हेफाजाब होफादोंमोन बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बे हाबाफारियावनो नुजाथिबावदोंमोन एमएलए लरेन्स इस्लारि आरो सोलोंथाइ बिफाननि मावख'गोराफ्राबो। मख'नो गोनांदि बे पेन्सन सेवा केन्द्रनि जोहै पेन्सन मोनगिरिफ्रा गोबां अनसायनाय मोनगोन आरो थाबैनो पेन्सनखौ मोननो हागोन होननानै फोथायदों। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।